थांबाय। सान्दुंआबो इमान गोसाथार। सान्दुं गोसाबाबो मेंगानायखौ एसे रेस्ट खालामनांगोन, होमबासो मेंगानाया गागोन, नङाब्ला मेंगानाया गानाय नङागोन। बेनिखायनो आं एसे जिरायनानै रेस्ट खालामदों। बा उफ उफ, बिखायाबो जि ख्लाब ख्लाब मोनदों ना। साइकेलखौबो मोननो हाया, जेने थेनेसो सालायदों आं, सालायनानै फैदों। दासो एसे आराम मोनदोंलै। एसे दासो आराम मोनबाय, सान्थि मोनदों। आं बहा फैदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनखौ खिन्थानाय जायाखिसै। र र र र र, भिडिअखौ जागायनोसै। Hi guys, welcome to my back YouTube channel. माने गामियावनो फैदों आरो ओमफ्राय आं बहा दं दा? ब्रयलार फार्म नायनो फैदों। ओमफ्राय ब्रयलार फार्म गोदानै खुलिदों आरो बेयावनो दङ। ओमफ्राय पुरा अलरेडि पुरा रेडि जाखाबाय। ओमफ्राय नै माने बिथिंबो पुरा फिनसिं, माने फिनसिं बादिनो आरो तार माने पुरा खानानै, ओमफ्राय प्लास्टिक नै पुरा बेखौ एसे सायाव थिंखांना दोनदों आरो ओमफ्राय पुरा खानानै रेडि जाखाबाय। ओमफ्राय आरोबाव माने प्लास्टिक खादों आरो ओमफ्राय बेयाव माने सिङाव माने ब्रयलार फिसा लाखिगोन। जुदि बिदि प्लास्टिक होआबा माने थान्दा जागोन ना, माने गुसुनि थाखाय माने बार सार बिदि हाबगोन। बिनि थाखाय माने पुरा बिदि खोबना दोनदों। माने ब्रयलार फिसाखौ माने गुदुं जायगा नांगौ बा गुदुं जायगायाव माने दोननांगौ आरो होमबा बिसोर माने मोजां नाङो आरो माने थैयागोन आरो गुदुङाव माने लाखिनोबा माने मोजां आरो। ओमफ्राय दायो भितराव हाबनोसै, नायनोसै आरो नै पुरा फैबाय। ओमफ्राय बेयावनो लाखिगोन आरो ओमफ्राय पुरा लाइट साइट पुरा अलरेडि पुरा बिसोर माने खानानै रेडि खालामना दोनबाय आरो ओमफ्राय दानानि थाखायबो बिसोर पुरा बासन सासन पुरा रेडि खालामना दोनबाय। ओमफ्राय ओमफ्राय पुरा पुरा रेडि जाखाबाय, पुरा रेडि। नै माने बेफोरावबो माने पुरा जुजाय हुना दोनदों आरो माने हुना दोनबा माने मा जायो, माने बेयाव माने हुवाबा माने बेयाव थान्दा जागोन ना, बिनि थान्दाया माने तापा माने बेयावबो थांगोन ना, माने बेयाव जेराव लाखिगोन दाउ फिसाखौ, माने ब्रयलार फिसाखौ, बेयावबो माने हुबा माने होमबा थान्दा माने गुसु तापा माने बेयाव थाङागोन। माने बेयावबो माने पेपारनि सिङाव माने जुजाय हुना दोनदों आरो बेयावबो लाखिलाय माने बेयावबो एसे गरम जानो थाखाय नै ओइलाय जुजाया माने बेयावबो माने लाखिना दोनदों आरो बार बिनि आरो बेयाव माने दानाखौ होगोन आरो बेयाव माने बेयाव दानाखौ होगोन। ओमफ्राय बेयाव माने पेपारखौ जुजायनि सायाव मानि थाखाय होदों, माने बेयाव जुदि दानाखौ होयोबा मानेया माने दाउ फिसाफोरा माने जागोन नालाय ब्रयलार फिसाफोरा, ओमफ्राय बेयाव गुलिगोन, गुलिबा मानेया जुदि पेपार होआबा माने सायाव माने लुकसान जालांगोन। बिनि थाखाय माने पेपारखौ होनाय जादों। माने बेयावबो गुलिबा मानेया माने बिसोरनि थाखाय जानो थाखाय मोजां जागोन, माने बेयावबो जागोन, ओमफ्राय बेयाव गुलिनायफ्रा बेयावबो बिसोर मोनजागोन आरो। ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ माने आं दिन्थिगोन माने दाउ फिसाय लाबोनायखौ, ओमफ्राय सोर खुलिदों नोंथांमोनखौ आं खिन्थागासिनो दङ। ओमफ्राय भिडिअआ इमान बारा गोलाव जायाखै, थेवब्लाबो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम। ओमफ्राय जै बर' हारिनि जै।